खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि मेसेज गेलेनायनि माने भाइरेल जादोंमोन बेनि बागै आं बुंनो थांगासिनो तारमाने जा मेसेज लिरनाय बेखौ आं लिराखैमोन बिगरके महाभवन सकमाइन ब्रह्म नैबे आबौआ भाइरेलनि सायाव फुल क्लियारिफिकेशन भिडिअ होनाय जाबाय सोरबाफोर नुवाखैबा आबौनि चेनेलाव थांनो हागोन माने फेसबुक पेजाव जितु फेसबुकाव नुवाखैबा नैबे आंनि चेनेलाव नोंथांमोना जोबजासे नायबा बुजि मोनगोन जोबजासे नायलांबानो जाबाय फुल क्लियारिफिकेशन भिडिअखौ नियाव नुनो मोनगोन साननै सिगाङाव आबौआ मोनसे भाइरेल जागासिनोमोन जि पस्टआ माने ओरैबायदि गाज्रि पस्ट नायथाव जायामोन सासे सिख्लानो माने ओरैबायदि गाज्रि मेसेज हरदोंमोननो दा बियो आबौ नङानो आरोना फुल क्लियारिफिकेशनाव आबौआ माने बुंना होबाय जे बायदि जोंहा सावथुन फिल्मनिनो एक्टर प्रदीप बसुमतारी मुंनि गासिबो सिनायखायो जानांगौ दा नोंथांमोना नायबाय थाबा बुजि मोनगोन भिडिअखौ जोबोसे नायलां आरोना दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दायो नोंथांमोना नायलांदो आङो मोननै आपडेट लानानै फैदों मोनसे आपडेटआ जाहैबाय गिबियावनो बुंनोसै भाइरेल जाबाय थानाय माइनाव ब्रह्म बिथाङा कौटि फैसा जानानै बहाबा गोमाना दंमोन एबा बहाबा खारखोमाना दंमोन दा बिथांखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय आरोना बिथाङाबो हमजाबाय माइनाव ब्रह्मआ माने बेबायदिनो गोबां मानसिनि फैसा जादोंमोन बिथाङाबो दा बेखौ हमबाय आरोना बेबायदिनो ट्रेन्डिं एप माबानि एप होननानै बिथाङा फैसा जागासिनोमोन बेखौ दा हमखाबाय दा गोबाङा मोजां मोनबाय जानांगौ जायबा फैसाया लस जादोंमोन बिथांखौ हमनायनि थाखाय गोबां मोजां मोनदों होननानै गभर्नमेन्टआव फोरमायहरदों आरोना दा बेनो दा मोनसे आपडेटआनो जाहैबाय बे आबौना नोंथांमोना नायलांदो बे आबौखौ गावनि फिसालायानो बोरै फासायनो नागिरदों एबा माने बिनि फेसबुकाव हाबनानै माने गुबुन सिख्लाखौ गाज्रि मेसेज हरनानै बोरै माबानो नागिरदों आबौखौ मान सन्मान एबा लासिसिं खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय बे आबौनि भिडिअखौ थुदो जों बिदिब्ला नायलांनोसै खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि फेसबुकाव फैनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय माने मोनसे आंनि मुङै जा मेसेज गेलेनायनि माने भाइरेल जादोंमोन बेनि बागै आं बुंनो थांगासिनो तारमाने जा मेसेज लिरनाय बेखौ आं लिराखैमोन आंखौ बिफा लिंनो नागिरनाय जाय माने सेंग्रा बेसो तारमाने बै सिख्लानो लिरनानै हरदोंमोन आरो तारमाने माने आंहा एसे माने मबाइलनि बागै अभिगताबो गैया आं मिथिथारामोन दा दिनैसो आं तारमाने गोरोंफोरनो एसे सोङै मोनथिनानै मोनबाय मा लगइन ना मा होनना बुङो माने गावनि मबाइलाव आंनि फेसबुकखौ लगइन खालामनानै माने बियो बै सिख्लाजों मेसेज गेलेनानै माने आंखौ माने गाज्रि लामाजों तारमाने दैदेनलांनो नाजादोंमोन बियो गतिके बै सिख्लासायाबो माने रागा जोंबाय बोराय सासे मानसिया बिदि गाज्रि मेसेज जों लिरना हरोब्ला सोर मालाय रागाजाया जानो जायबाबो जाखागोन जानानै बेबो माने हगारना होदों फेसबुकाव हगारना होब्ला आं मोनबाथ' खर' गुदुं जालांबाय आं खर' गुदुं जानाबो मा खालामनो आं बिनि बागै जेबो रोङा तारमाने आरो बेबायदि आङो माने माबाफोराव फेसबुक बायदिसिनाफोराव लिरनोनो रोंखाया तारमाने आंहा बेबायदि माबा माने लिरनो हानाय अभिगतायानो गैखाया बिदि शिक्षायानो गैखाया गतिके माने रायजोफोर बै माने जा मेसेज लिरनाय आं नङा बै सेंग्राया सासे सेंग्राया बेखौ लिरनानै हरदों आंखौ बिफा लिंनो नागिरनाय बै जा सेंग्रा बेसो माने बै सिख्लानो हरदोंमोन आरो तारमाने ना माने आं नागिरनानै मोनबाय माने जाय लिरदोंमोन बेखायनो आं होनदों बै सेंग्राया जाबाय आंखौ बिफा लिंनो नागिरनाय सेंग्रायासो तारमाने बै सिख्लानो तारमाने हरदों आरो मानो हरदों मा रागा जोंदों आंबो मिथिला बारु थेवब्लाबो बे मेसेज लिरनाया आं नङा आरो खुलुमबाय रायजोफोर गोरोन्थि साननाङा माने गय बोराय प्रदीप बसुमतारीया नङा आरोखि तारमाने बै दाखालिनि जा साननैसो आगोलाव भाइरेल जादोंमोन तारमाने सासे सिख्लानो मेसेज लिरना हरनाय भाइरेल जानाय बे आं नङा आरो तारमाने गुबुन सेंग्रायासो तारमाने आंनि माने माबानिफ्राय फेसबुकखौ माने लगइन ना मा होनना बुङो तारमाने खालामनानै
बे सिख्लानिसिम माने हरदोंमोन आरो गोबांखौ आं बुंनो थांला एसेबो माने माबा नङा मबाइलनि बागै साफ्रे सुफ्रे जेबो बुंनो रोंथारा आङो थारमाने गासैबो आंनि लोगोफोरा मिथिजोबगौआनो आंहा बेबायदि अभिगता गैया मबाइलनि बागै आं मिथिगौ मा मालाबा बै फेसबुकफोराव फट'खौ होनो रोंगौ आं थारमाने फट' होनानै माबा लिरनांगौबा बेखौबो रोङा आं थारमाने गुबुनसो सोङो थेवबो सोंनानै माने होबाय बायनो नागिरो जाया आंनिया बावगारलांफिनो आं दिनैसिमबो थारमाने माबायाव मा होनना बुङो फेसबुकाव बेबायदि लिरफिननानै निजे होफैना रेकर्डआनो गैया थारमाने माने गासैनिसिबो आंनि खुलुमनायखौ फिन बावहरफिननानै माने आंनि जा माने फेसबुकाव नुजानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय माने बै दाया आंनि नङा बै सेंग्रानिसोमोन थारमाने बेखौनो आं नोंथांमोननो गासै रायजो राजानो थारमाने आं फिन बुंफिनबावनानै दिनैनि थारमाने फेसबुकाव नुजानायनि माने थांखिखौ बेखेवनानै बेखिनियावनो आं फोजोबथ'नाय जाबाय खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय आबौआ जि बुंदो माने क्लियारिफिकेसन फैनायनि उनावबो माने आबौखौ ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हरदों आं गाज्रि मोनदों आरोना फोथायनो गोब्राब होनना बुंदों आरोना बै सेंग्राखौ क्लियारिफिकेसन होबासो जोङो फोथायगोन होनना बुंदों दा मा बुंबावनो आबौआ जिथु क्लियारिफिकेसन होबाय बेखौनो गासिबो मानिना लादो आरोना दा बिलाय मा गाज्रि मेसेज हरनो बोरायबाय माबाबाय मा सोर सिख्लाखौलाय बेबायदि गाज्रि मेसेज हरनांगौ जाखो एसे बुजिलायदो मानसिफोर माने रायजोफोर नोंथांमोना कमेन्टनि गेजेराव बुंबाय थादो आं मोनसे अलरेडि भिडिअ होबायमोन मैया दाख्लैयो माने बेयाव एसे प्रब्लेम जादों आरोना बेनिखायनो आं नैबे भिडिअखौ होफिननाय जाबाय कमेन्टखौ नुनानै आं होफिननाय जाबाय मानो होनोबा बे आबौखौ फोथायाखै रावबो माने नोंनो थार होनबाय थादो बिदि नङा लोगोफोर एसे फोथायदो बोराय मानसि बिलाय मा मेसेज हरबावनो रोंनो बे अलरेडि भिडिअनि गेजेराव बुंबाय आङो जेबोखौनो लिरनो रोङा जेबोखौनो माबानो रोङा होननानै दा नोंथांमोना एसे फोथायदो आरोना बे आबौ नङा आरोना माने जानांगौ बिनि फिसाला लिंनायानो जानांगौ माने सेंग्रा मानसि नालाय थैया एसे बोरैबा जायो माने बेफोर जाखायो आरोना एसे फिसा मिस्टेकआ जायो सेंग्रानि मोनसे गोरोन्थि जादों बियो गावनि फेसबुकजों हरबाबो मोजां जागौमोन नाथाय बै आबौनिजों हरनाङामोन आरोना बेखौ कनफिउज जाखागोन मानसिफोरा बे सासे एक्टर जानानै बोरै ओरैबायदि गाज्रि मेसेज हरनो नाङामोन होननानै कनफिउजआ जाखागोन गासिबो बेनिखायनो बै सेंग्राया भुल खालामदों जे बियो आबौनि फेसबुकजों लगइन खालामनानै बै सिख्लाखौ मेसेज हरनो नाङामोन थिग बेनोसै नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो फोरनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाहैबाय माने ससे सर्ट होनाय जाबाय आरोना आङो बेखिनिखौनो फोजोबनानै दोननो सानबाय दा नोंथांमोना बुंदो माइनाव ब्रह्मआ सोरनि फैसा लांदोंमोन एबा सोरनि फैसा बेसे फैसाखौ नोंथांमोननि खरसा खालामदोंमोन सोरबा फोरमायहरनो हागोन नामा आं कमेन्टआव फोरमायहरो आरोना दा माइनाव बर'आ गेरेफतार जानायनि उनाव नोंथांमोना मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों बर'फोरनियाव माने माइनाव ब्रह्मआ जाहैबाय आसामिसफोरनियाव नोंथांमोना मोनथिखायो सुमि बरानिनाव बै हौवासानि नामा मा मुंमोन बावगारबाय माने बेबायदि दल दंमोन आरोना बिसोरनि साइडआव बिसोरखा आसामिसफोरनाव जोंनिया बर'फोराव नै माइनाव ब्रह्म उनाव आरो हौवासा सानै ना सोरबा दंबोयोमोन बियो अलरेडि गेरेफतार जाखाबाय खोमा आङो मोनसे निउसाव नुदोंमोन दा मा आं मिथिला आरोना नोंथांमोना मोनथिगोन जे निउस नायबाय थानायफोरा बिसोर बुजि मोनगोन आरोना बिसोर सानैनि मुङा मामोन माइनाव ब्रह्मआ ओरैबायदि फैसा जादोंनो माने 100 करोड़निबो बारासो जागोन बियो 100 करोड़ बुंदो गोबाङा 100 करोड़नि बारा जागोन मानो होनोबा जोंहा 6000 मानसिनि फैसा जानो गोनांबा नोंथांमोना साननानै नाय 6000निबो बारा जानो हागौ निउसाव 6000 बुंदों 6000 मानसिनि फैसा जादों बियो 100 करोड़सो जागोन होनना बुंदों आरोना 100 करोड़नि ओरैबायदि फैसा खांदों बियो अब्ला नोंथांमोना साननानै नायदो माबायदि जानांगौ बेनोसै आरोना नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन थेंक इउ सो माच